खुलुमबाय दिनै 18 जानुवारि 2024 बिस्तिबार मणिपुरनि सरासानपुराव सासे सुबुङा गारियाव बमाफोर आरो पिस्तल लांबाय थानाय समाव लामा ससेयाव रौनिया हानजानि चेकिं खालामनायाव हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय लियानसुलाल बलनाम। मन्दिरनि थाखाय रांनि कालेक्शन खालामनो थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव बुथार जानांगौ जाबाय। उत्तर प्रदेशनि गंगाघाट ओनसोलाव सासे 35 बोसोर बैसोनि सुबुङा राम मन्दिरनि थाखाय डनेशनखौ कालेक्शन खालामनो थाखाय थांबाय थानाय समाव सानैसो सुबुंनि हानजाजों मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बिसोरजों बुथार जादों आरो बेखौ बुयै बुथारदों। बुथार जानाय सुबुंनि मुङा जाबाय बिन'द काश्यप आरो बेखौ बुथारनायखौ लानानै लकेलनि मानसिफोरा दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेननि बायदि साजानो थाखाय लामा आवथेनानै सोमावसारदों। मन्दिर सिङाव हाबनानै गावनि गारामाखौ हासिदों आरो गावनि जिउखौ बोलि होदों। मध्य प्रदेशनि मायहराव सासे धोरोम सिबिसुला सुबुङा सारादा माता मन्दिराव थांनानै गावनि गारामाखौ हानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय लालाराम, 37 बोसोर बैसोनि आरो बियो उत्तर प्रदेशनि थागिबि। नाथाय लालारामा बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। छत्तीसगढ़नि काबीरधामआव गंसे न'आव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायाव नखरसेनि 3 सुबुङा अरजों खामथाब जानानै जिउ गोमादों। गेस सिलिन्डारा लिक जानानै बे जाथाया जादों आरो बे जाथायाव न'आबो सेवहांगार जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय बुधराम, 35 बोसोर बैसोनि, बिनि बिसि हिरामति, 32 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि फिसाज्ला जानहु। नब कुमार सरनिया नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै क'क्राझारनि एसटि रिजार्भआव एसटि जाफ्लानानै आयेननि बेरेखा इलेक्शन गेलेबोगासिनो दंमोन आरो देरहाबोगासिनो दंमोन। नाथाय बर'नि जानानै मोनसेबो खामानि मावाखैमोन, बर'नि जानानै खामानि मावदोंमोन। दा बेखौनो जनरलाल बसुमतारी बिथांमोननि हानजाया गोसोखौ बोरैबा मोननानै रावबो आफादगौथुमनि नाजानाय गैयाबालासिनो गावसोरनो बर' हारिनि इयुनखौ साननानै नाजादों आरो नब कुमार सरनियाखौ MP इलेक्शन गेलेनो थाखाय मोनथाय गैयै खालामदों। अदेबानि नब कुमार सरनिया बिथाङा क'क्राझार एसटि रिजार्भआव गेलेनो थाखाय मोनथाय गैला। गुबुन अपेन रिजार्भआव गेलेनो मोनगोन, नाथाय क'क्राझारनि एसटि रिजार्भआव बिथाङा मोनथाय गैला। गोबां रायजोफ्रानो नेगासिनो दङ। MP नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटनि केसा दासान्दि मा थासारियाव दङ बेखौ गोबां मानसिफ्रा मिथिनो लुगैदों। एसे बुंनानै होदो सार। MP नब सरनियानि सार्टिफिकेटआ बिथाङा बर' कसारी कमिउनिटि जानानै एसटि सार्टिफिकेटखौ लादोंमोन। दा बे एसटि सार्टिफिकेटजोंनो बियो प्रथमबार 2014नि MP इलेक्शनाव बियो गावखौ केन्डिडेट साबमिट खालामदों। बे केन्डिडेटआव बिनि सार्टिफिकेटखौ बर' कसारी जानानै एसटि सार्टिफिकेट लानाय नुनानै आङो क'क्राझारनि सासे सिनियर उकिल रुंसारि जानाय करुणा बसुमतारी, बेजों आंजों इमिडियेटलि माबायाव तामुलपुरनि SDO सिभिल जाय मानसिया बिथांनि बे सार्टिफिकेटखौ काउन्टार साइन खालामदोंमोन, बेनाव फैनानै जोङो मोनसे दरखास्त होफैयो, मोनसे पिटिसन होफैयो जे नब सरनिया बर' कसारी नङा, बेखौ बर' कसारी होननानै सार्टिफिकेट होनाया बेयो माबा भुल जादों, बेखौ बिनि सार्टिफिकेटखौ दाननानै होनांगौ। बे सार्टिफिकेटखौ दाननायनि पावार गैया माबाया हाइकर्टआ, ओंखायनो बे सार्टिफिकेटआ बे बिदिनो थाबाय आरोखि। दा बेनिफ्राय बे सुजुगावनो बियो बे माने इलेक्शन केसावथ' बे माबायानो पइन्टआनो बे मोनसेल'मोन जे बियो बर' कसारी नङा, ओमफ्राय बियो माने ST नङा, ओंखायनो बियो माने भट दारायनो मोना। इलेक्शन केसनि माबाया बेनोमोन। खिन्थु बेवहाय
बेहा जिहेतु सार्टिफिकेट दङ सार्टिफिकेट दं नालाय बियो बर' कसारि नंगौना नङा बेखौ नागिरनायनि क'डा खुनु माबा गैया पावार गैया ओंखायनो बिनि बेहा जिहेतु सार्टिफिकेट दङ बे सार्टिफिकेट थानायनि थाखायनो बियो बे प्रथमबारनि बे इलेक्सन केसाव बियो माने देरहाबाय आरोखि बे देरहानाया नङा जे बिनि सार्टिफिकेटआ माने भेलिड बा बिनि सार्टिफिकेटआ माने माबा आरोखि भेलिड माने आइन संगत किन्तु दानाखै होननानै बे दानाखै होननायखाय बे सार्टिफिकेट थानायखाय बियो बेहाय बे इलेक्सनाव बे देरहानाय जादों आरोखि आइननि बेरेखा गेलेदों आइननि बेरेखा गेलेनानै बेनिफ्राय बेखौ जोङो इलेक्सननि माबाखौबो सुप्रिम कर्टआव माने आपिल खालामदोंमोन आपिलावबो बे माबाया माबानि सुप्रिम कर्टनि जाजआ बेखौबो बे सार्टिफिकेटखौ दानि थाखायनो बेहायबो बे हाइकर्टनि अर्डारखौ बिसोर कनफार्म खालामबाय आरोखि ओमफ्राय बे बिदिनो थांबाय बे प्रथमबारनि माबाया इलेक्सना नैबे माने 2019आव जेब्लानाखि गोदान माबा जायो इलेक्सन जायो होमबा बिथाङा बे एखे सार्टिफिकेटखौनो बे इनभेलिड सार्टिफिकेटखौनो इउज खालामबावनानै बियो केन्डिडेट जाबाय आरोखि बे केन्डिडेट जाबा आङो बेखौ आरोखि बागिनि एक्सपिरियेन्सनिफ्राय मिथिगौ जे बे बिनि सार्टिफिकेटखौ दानहोआबानो बे आरो बे देरहाबाय थाबावगोन ओंखायनो आङो बे माने स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनो माबा 2019आव 22 तारिख जुन 2019आव आङो बे माने स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनो बे पेटिशनखौ होनाय जायो बिनि सार्टिफिकेटखौ दाननो दा बे सार्टिफिकेटखौ दाननाया प्रसिडिंआ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया माधुरि पाटिल केस माबानि सुप्रिम कर्टनि माधुरि पाटिल केस मथे बे माबाखौ बे पेटिशनखौ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया 3 मासजोंनो फोजोबनांगौमोन किन्तु बेयो 3 मासनि भितरावनो बेखौ एनकुवेरि खालामनानै बियो बर' कसारि नंगौना नङा बेखौ माबा खालामनानै थिग खालामनानै बियो माने 3 मासनि भितरावनो अर्डार पास खालामनांगौमोन किन्तु बियो माने 3 मासनि खोथाथ' नङा माने दा दिनैसिम देट मिन्स माने अलमस्ट माने 5 बोसोरसो जालांसिमोन आरोखि बे सार्टिफिकेटखौ माने दानिया गेजेराव एनकुवेरि खालामनानै बेयो मोनजोब्बायमोन जे पुलिसनि एनकुवेरि खालामनायाव मोनजोब्बायमोन जे बियो बिनि बिमा बिफाया बर' कसारि नङा बिनि बिमा बिफाया कचसो माने बिबौआबो माने बर' कसारि नङा बिसोर कचसो हरु कच उपाधिजों बिसोर कचसो माने बिसोर माने बर' कसारि नङा दा बेखौ माने मोनजोबनानैबो बे माबाया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया जिहेतु बेयो गभर्नमेन्टनि ओमफ्राय गावसोरनो बे सार्टिफिकेट होदोंमोन ओंखायनो बिसोरो बे सार्टिफिकेटखौ दाननायनि माबाखौ प्रसेसखौ माने लोहाबनानै दोनदों पेन्डिं खालामनानै दोनदों आरोखि इसा खालामनानै पेन्डिं खालामनानै दोनदों बे पेन्डिं खालामनानै दोननानै बेसेबा गोबावबाबो माने बेखौ अर्डारखौ पास खालामैखाय गासिबो प्रसेस जोब्बाय माने एनकुवेरि खालामनाय आरो बेनिफ्राय बेखौ माने श'कस होनाय ओमफ्राय बे श'कसनि रिप्लाइ होनाय ओमफ्राय आंखौबो माने काउन्टार माबा लानाय रिप्लाइ लानाय बेखौ गासिबो खालामजोब्बाय बेखौबो पार्सनेल हियारिं लाबाय आंखौबो पार्सनेल हियारिं लाबाय थेवबाबो बे अर्डार प्रसेस जोबथारबाबो अर्डारखौनो पास खालामाखिसै अर्डारखौ पास खालामाखिसै नालाय बेसेबा गोबाव थाबाय बिनिखायनो जोङो आरो कर्टआव थांबाय कर्टआव माने जाहाथे बेखौ माने बे माने पार्टिकुलार टाइमनि भितरावनो बे माबाखौ अर्डारखौ जाहाथे पास खालामो कर्टआ बेनिफ्राय बेखौ 2 मासनि भितरावनो अर्डार पास खालामनो माबा होबाय अर्डार होबाय
2 मासनि बिथोरावबो बियो अर्डारखौनो पास खालामाखिसै 2 मासनि बिथोरावनो अर्डारखौ पास खालामिखाय बेखौ जोङो आङो आरोखि माबायाव मा होनो कर्टआव आरो माने कन्टेम्प अफ कर्ट बिनि एगेन्स्टै बे माने अफिसारनि एगेन्स्टै जाय अफिसारा अर्डार पास खालामाखै दाबो बिनि एगेन्स्टै कन्टेम्प अफ कर्ट माने केस होबाय आङो बे कन्टेम्प अफ कर्टआव नटिस हरबाबो नटिसखौनो माने माबा एक्न'लेजमेन्ट माखौनो माबा हरा खालामना दोननानै लास्टआव माने बेखौबो पार्सनेलि जोंनिफ्रायनो जोंनि माबायानो जोंनि उकिलानो बेखौ पार्सनेलि सार्भ खालामनाय बिदि बेबस्था खालामासै आरोखि बे बेबस्था खालामनायाव माने उपाय गैयैनि नैबे दाख्लि माबायाव 12 थारिखआव 12 जानुवारियाव बिसोर बिहुनि आगे नैबे अर्डारखौ पास खालामबाय बिसोरो बे अर्डाराव बिसोरो क्लियारलि स्पिकिं अर्डार एकदम क्लियारलि बिसोरो बाहाय माबा खालामबाय जे नब कुमार सरनिया सान अफ लेट लक्ष्मीकान्त सरनिया एलियास लेट लक्ष्मीकान्त दास एलियास लेट लक्ष्मीकान्त सरुकोस भिलेज माने दिग्लिपार पोस्ट ऑफिस NPS तामुलपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा does not belong to Boro Kosari Boro Kosari community थारमाने बर' कसारि कमिउनिटि नङा नालाय बियो माने ST नङा माने फाइनाल रिपर्ट दा बे जासिगोन जाहैबाय ओमफ्राय दा बिथाङा MP इलेक्सन गेलेनोबावगोन नामा बे फैबाय थानायाव मोनला इलेक्सन गेलेनो मोनला ST हिसाबै मोनला बियो गोबां रायजोफोरा बेखौ नेना दंगासिनो दंमोन बे फैबाय थानाय MP इलेक्सनाव बिथाङा गेलेनो मोनगोन ना मोना ST हिसाबै मोनला दा बे थासारिसिम बेसेबां बोसोर नांखो आरो बिजिरगिरिफोरखौ खनबेसेबां लोगो हमनांखो नोंथांमोना 2019 बे जि समनिफ्राय बेखौ माने स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव होदों बे दिननिफ्राय अन्तत जोङो 150 बारनिसो बारा बे माबा स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव जोङो खबर लाफैबाय थादों आरोखि बेसिम थांलाय फैलाय खालामदों नोंथांमोनखौ सोरबा थुलुंगा होदों नामा रावबो थुलुंगा होआखै जोंहा जोंनि माने माबाखौ माबानानै जोंनि खामानि मावनांगौ माबानानै जिहेतु बेखौ जोङो मोननांगौ बे अर्डारखौ बर'नि माहारियारि आफादफोराबो जेबो लोब्बा गैया दा बेहाय गैया रावबो गैया ओमफ्राय दा बिथांनि बे ST सार्टिफिकेटआ दानजासिगोन नामा ST सार्टिफिकेट दाननाय खोथा गैला बे ST दंला जाखाबाय जिहेतु बे बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लादों नालाय ST जादों नालाय दा बेखौ बर' नंला होननानै बेयो डिसिसन लाबाय बेवहाय स्पिकिं अर्डार थारमाने बे बर' कसारि नङा माने बेयो माने ST नङा ST दंला नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि